Oi, amdra ma. 아니 이제 속내 안 버려. 버려서 버려서. 너무 좋대. बरिया हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिनना थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव ओंखाम गोरलै जानाय हाबाफारि दिन्थिनो आखायाव लागोन थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै बेनिफ्राय लाइजों अन फाख्रि संगोन नैया बिराद गोथाव जाखायो नैया अनला खारैदो दाउजों संलायसिगोन दा नाजों माबानि बिदिबा सालांदो नैया मा खबर नोंनिया मोजां ना मोजां ना हामबाय दे बरिया मोजाङै थाबाय था मा खबर जे हाबा मावलासो नायबाय दिनै खासेया लोंग्रोदोनो आरो नैबेसो बेंगि नैबे बाय बेंगि नैबे बारा खामा खोनाया नैया ओइ बेंगि नैबे बाय बेंगि दे बारा खामा खोनाया दे नंगौ नङा लाफा सायनाय माबा बानलु ओइ बानलु सायनाय आइने टाटा खामिन न'आव रायजोफोर न' माने माइरं गोरलै जानाय फोरबो नैया रायजोफोरा माला मैगं हाबाय थादों मैगं हागासिनो बिसोरो आं ओरैनो खेबसे मैगं हानाय खिथिलायबाय दा नोंथांनि सेराव फारि फारि खिथिलांलायगोन हा नङा नैबे बेसेबां लाइजामा बेसेबां नाङैयाव हा 18टा नै लाइजामखौ नैया 18टा नांगौ बे लाइजामखौ 18टा बानायनानै बे 18टायाव बोलि बिधान जागोन न' आमाखियाव जायो बाखियावबो गथाय जाजोबो होबाला होबा होयिखाय दिनै फेरेना दोननाय उनाव हमना लायो आरो आदसा फेरेना दोनना लाना बुङो बे माबायानो जेनो माइरं गोरलै बावदो उनाव दिनै जोंनाव बोलि गैया कामाख्यावल'सो बोलि बाद बाखि गथायावबो दंजोबो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 15 16 17 18 udah mana tuh dawan banyak jadi train dia kau tahu beda tu om nama ada nilai yang dia mesti pas sulap dia itu beda akhirnya tanggal mesti dia bunyi tu mesti dia 이지 마, 그런다. sulung 시간 지나면 내 선자 좀 데리고 이거 아시스타일. sulung siapa sih sebelum अनला खारैयाव होनो रायजोबो नायफामदो नैया नै नायगासिनो दोङो फिथिख्रि ना ओमफ्राय इयाव दंबावो रायजो खम नङा अनला खारै नालाय लाइजों अनलाजों ना फिसा बरियासे
Baile, neighbor Niramis. Banda kopi Niramis. All kopi mula. Kore. Nasi nasi buma. Oh. nak lagi jual bata kanan nak ikut ekstra kali kak. Oh, ikut tu. Nak lagi jual. Nih tiang ada nih online wasin nih tiang. Nih betau. Nih lokal tau. Lokal tau usah. 이거 안 돼, 싫어. 빨리 이거 야, 빨리 그거라. Nunga, yung kana tu. Online nama ya. Hah? 그거 안 돼. 이거 약사에 오는 이거도. Ya, isore yoga 신는 성가 신는 Masuk sikit tu hai nai na. 아, 이거는 바트만 하는 기타도 피아스. Bateman ini, ini naga misal kelit rai pias, pias yogan, ini kobita, 이거는 피아스 그거. lei zaro, 영화는 막 하고 있어. 자는 기타도. Undang belajar ungal. 바트만 기타도. ai là nụ thế, à này ai, Oi. này thế này đây này, nấu ra này nè, này à tại giờ mà nè gì mà nè, ai lấy khó tao để xí gần, chính, người ta dùng này ba ham cái lời này nè, người ta xí gần này à, đừng có thả bao khát vậy, hai mày, mong được, nơi chỉ thằng là, ai chỉ ham sao, thằng, vậy là horibo. Này, nấu gì nó cái sơ giả này, thằng chiều nữa biết. Thằng gì nhá? Này vậy, nấu ra vậy Haya, thôi. Amaris, di kosong apa mai? Kosong mana mai yo? Are? Baru dino ra vậy. Thôi. Ini pernah. Sih kan, liu vậy. Thôi, hang. Đúng này đây chứ. Kosong apa đấy chứ? Ini dia sih. Thôi. Karya karon nai. Ya, alhamdulillah janeo. 그리고 아까 장난 거. 한 명은 랑이요, 할리오네요. 왜 데이라 무리스라가 왜 데이 막 봤어? 아이, 하마. Hei, rai di kopul sila kamera kasih. Juga. Hei, kita bukan jangan. Pura masa jangan ini pun tidak. Kita bukan ada kunci sih, masa mana jangan mana. Hei, kita mulai ni bagai nana. Kita mulai. Oil pakai kunci kiem lah. Betul? Ay pazar yerde ne ya? Ne ya? Bileydi. Otobranda onzadı. Ayla. Toz beşer nadı için. Oran nevran verdi. Malay di mana bahasa tu bahasa tu. Ne onzadı no? Jangan nol tadi deh. Vậy nhiều quá vậy ta. Rồi là cái số nó ra lấy. Hả? On lẹ. 원래 통무지 안 돼. Ento. Ấy mà. Nè. Rồi rồi đó. Đi lại. Má cái sao? Đi lại. Không phải ăn đấy nó đừng chế mấy cái con này đừng là buồn. Sao mày cứ lên gần? Nè, rồi nó ra bò đẻ xe. Jai berapa tu? Jai berapa tu kan kali deh. Untuk, dah gandu zap. Kali deh. Gandu zap, boleh se. Nungun zade mana? Andi gandu sudah dah nak. Kita dah nak kita nak. Ni, macam ni mana? Dah, rezap. Akan kita mana ketang? Fir bar payde. Pay bara payde fir. Dah. Fir.
Roi dan dengke Boria Udan petani hadri sarpau naya Boria Ma'alari gedan dengke Oi Boria Masaganang hayayo Musur ganang Boria Sarana lari nikam si beneringkang laigeng Boria Udan petani hadri Sarpau naya Dek, mak kabar? Mojang nama? Mojang. Unla ada macam tu betul tak jadi. Boria. Oh. Pasar. Macam tu. Dah. Hei, Amdra mak. Angin jo somnya. Boria. Nunggu tu. Oh, Boria. Aila, sana isirlah istai lu. Hafalom sudu, hafalom hamdu. Zalai bay no? Boria sih. Allah ridho. আসামিসে পিঠাগুড়ি আঞ্জা হয় বলো পিঠাগুড়ি আঞ্জা আমাৰ এইটো ন খাৱা বুলি কোৱা হয় পৰম্পৰা আমাৰ অসমীয়া সমাজৰ হয় বান্ধৱী হয় হয় আমাৰ গাঁৱত অহাৰ বাবে ধন্যবাদ বিশেষকৈ মোৰ ঘৰত আহি পেলাই ন খাৱাত যে মোৰ এই কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰাৰ বাবে স্পেচিয়েলভাৱে ধন্যবাদ Iya, जोंनियाव सेंग्राफोरा जादोलै न ओइ खासेया लाजिलायबाय ओइ लाजिलायबाय ओइया लाजिबा खाजिखौ मोनो नया बरिया गोथाव जा हमदो नया हमदो मा betul हमदो मा ya Dara Nabildar ibar nang faykeun gabeun aham no খাওয়া কেন আছি বঢ়িয়া বঢ়িয়া চিনা পরিবেশ আর সৃষ্টি যাতে দৈনন্দিন করে থাকে হয় রাইজে হয় সেইটোকে আমি কামনা করি বঢ়িয়া Baca. Semedan nung jabai tadi. Kamu teman biar kakak sini. Onlah aja. Oh, boleh. रायजोफोर माने जोबस्रांनायाव एकेबारे किबा करेनो उनाव जोबस्रांनायाव नैया जों पुरा गोजांनानैबो जों माबाखौ नै माने गरम सलाखौ ओमफ्राय गुदुं सलाखौ दै दा लोगोफोरा ओमफ्राय कुलेन दोङो नैया कुलेन ओइया कुलेना जाबाय मारै नांदो कुलेन साना बराव दङो थाइगौ दङो बयलार दङो बाथोन दङो बेनिफ्राय इथिं मा बुङो खर'नि सुपारि खारै माबा बुङो आरो नैया नोंसिना अमल दोङो नैया बरिया जों दिनै नबजों बर'नि न'खराव फैनानै मोजां मोनदों मानो होनबा दिनैनि आघोन मागो दाननि आघोन मागो नङा होमबा मागोनि बे न'आव जानाय जे हाबाफारियाव जों फैनानै बिराद मोजां मोनदों मानो होनबा बिथाङा जाबायदि आघोन मागोआव जिखिनि माने हाबाफारि थानायाव बिथाङा जिखिनि खालामदों न'खराव थानायाव जिखिनि बिथाङा रायजोनो लिंनानै जेखिनि नियमखौ खालामदों इनिया जों बिराद मोजां मोनदों मानो होनबा बे जोंनि मोनसे परम्परा बे परम्पराखौ जों सानफ्रोमबो हाजासे न'खरफोरा जों लाखिनांगौ जिखिनि नाजानायाव इनानो जों इयाव नुजाबाय बिथांनि लिंनाय लेखायै याने बिराद मोजां नांबाय बरिया थेंक इउ आंबो जोबोद गोजोननाय मोनबाय मानो होनबा बिसोरो लास्टआव फैनानै दिनै आंनि निमन्त्रनखौ रक्षा खालामफैबाय आरो बिसोर लोगोफोरा फैफादों गासैबो मोना एसे हरगिया दोङो आरो नैबे जाबाय थानेस्वर ओइया ओइले थिगैनो कुलेन
बरे जाबाय आरो इसोरो बाय बाय